लोगोफोर PM सूर्या घर बिजली योजना नि सलारा जोंहा 19टा न'खरनि सफैबावबायलाय आरो साबसिडिनि सलार बियो 3 किल'नि जोब आरो बर्तमान दा बेवहाय जोंहा मेटेरियल्सआथ' गारियावनो दंखाजोबसै सलार पेनेल इनभार्टार बायदि मा नांगौ दा बेवहाय दंजोबोसै आरो ओमफ्राय जायनाव बोख्लायनांगौ दङ 19टा न'खर नालाय दा बे 19टा न'खरनिखौ जायनाव बोख्लायनांगौ बेखौ बोख्लायहैग्रोजोबसैलाय आरो ओमफ्राय बोख्लायखांनायनि उनाव नेक्स्ट दिननिफ्राय इनस्टला जागायसिगोनलाय आरो बे सलार पेनेलफोरखौ मेटेरियल्सफोरखौ बोख्लायनो थाखाय जोंहा हिर'फोराबो रेडि जोबखासै दंखाजोबसै दा जेखिजाया जायनाव बोख्लायनांगौ 19टा न'खर नालाय दा बे 19टा न'खरखौ बोख्लायनानै लाग्रोजोबसैलाय आरो मेटेरियल्सफ्रा बेफोरनो बिदिब्ला बेनोसै बेखिनियानोसै